सनाफोर नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ भिडिअआव मा जानो हागौ। स' बोरैया चाइना बर्डार डिउटि होनाय समावहाय लाबोनाय दंखायो। स' बेजोंनो जेरै होनोसै, बिमा फिसा फरिखाबो गैला नालाय, दाख्लैनिफ्रायनो मेगि जानो मेगि जानो होनबाय थानाय फिसालाया। ओमफ्राय आङो एग्जाम समावहाय माने मेगि बानायनानै होनाय जायाखै आरोखि, बेलासियावबो बिदिनो जानाय टाइमा मिलायाखै ग्रोब ग्रोबनो। स' जोङो दिनै बुहुत गोबावनि उनावसो मेगि जागोन सनाफोर। ओमफ्राय माजों जागोन नोंथांमोना नायदो। ओमफ्राय आंना फार्स्ट टाइम, फिसालाया जानो रोंखायो, आंना रोंबाय, माने बियो एसे एसे रोंबाय आरो, बांद्राय मोजां नङाबाबो। माने चाइना बर्डार नालाय, नै चाइनिसफोरथ' बेजोंनो जायो, खेमसिजों हास'लायनानै नुडोल्सफोरखौहाय। जोंथ' बेफोरखौ इउस खालामा, अर्डार हरबा मोनो, बायबाबो मोनो, बाट आंहा गोजाननिफ्राय लाबोनायसो सोनाफोर, स्पेसियेलसो आंना। लिरनाया मारै सिं सिं सां सां स' होनाय दङ। बेनिफ्रायहाय सोनाफोर, फिसालाया माखासे सोरनोबा सोरनोबा हरबाय, आंनि काजिन सिस्टार फैदोंमोन बिमादै, बेनो हरबाय माखासे, ओमफ्राय गावनि काजिन सिस्टार हरबाय, ओमफ्राय गावबो जाबाय। ओमफ्राय आंहाथ' टाइम गैया बेफोरजों जानायनि, मालासो जाखांगोन, गब गब गाब गाबसो आंना। थ' सोनाफोर दिनै जागोन आरो सानसे, दिनै बिदिनो प्रेसारनि खामानि गैया नालाय। स' नायलांबाय थादों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम। स' लाबाय सनाफोर हप्पासे, ओमफ्राय नै बहुद गोबावजों जानो होननानै सानो। ओमफ्राय सनाफोर नै बेजोंसो जागोन रोंदों, ओमफ्राय किमसिजों हास'लायदों आरोना, बिराद मोजां सुनानै लाखाबाय, सख सखा मैला नङा। हास'थ' हास'थ' इतना छोटा सा कौन हास'बाय करता है यार, हमनोबो रोंखाया, हा सिखा यार। ओरै लागोन, बेनि उनाव मिडल फिंगारखौ बाहाय ओरै हो, ओरै खालामदो। नां नङा, आं सामस बायदि हायलाबायनानैसो जागोन। आयु, खेमसि हरदोलै। रोंगौमोनहाय, रोंबायमोन फार्स्टआव आंबो, मा होनो मामायासो फार्स्ट। माबायाव नायनानै आङोथ' मबाइल बायनाय सोलोंदोंमोन, खिन्थु दा बहुद गोबाव जाबाय, आं बावबाय। हे भगबान, हे प्रभु। मोनसे फानि बाथ्रा खिथानो, जेब्ला फार्स्ट फैदोंमोन काजुखौ आं ओरै लाब ओरै ओरै मोनबाय, खुगायाव ओरै फैबाय, गोलैबाय। सोलोंजेननायावथ' जा थैखागौमोन, खाजिफोरखौ हमनो रोंहांबाय आरोना, ओमफ्राय खुगा सिं फैबानो ब्र गोलैलायो आरोना। अरे यार, कहीं अंडा ना गिर जाए मेरे। चपस्टिकजों। फैगोनलाय सयथि, माथो मालाय ओरै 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 लगायलायनानै जायो, ओमफ्राय आङो बोरै जानांगौ? भगबान, हे इसोर प्रभु। खालियाथ' ने जाबाय मालाय बेहा। है, गोदोनिफ्राय आखाइजों जानानै देरबोनाय, बेफोरखौलाय माबोरै रोंनो? इलाय इलाय खेबजाबायथ' आंनाबो। आइ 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 आइ, माला जाखांनांगौ जाखो बिदिजोंलाय? फिसाजो मोना गाइखेर लायदों, बिसोरसो फैग'लायसिगोन। ओरै जायो, इजिथार। आइया। गोलावबो हायो। हैद, आंनि खामानि नङा बेफोरो। नायसाय। ओरैबो हायो। जमायानो जाया नै, थैखागोनसो, गोबाव टाइम नांगौ बेखौ। बेजों नै ओरै ओरै जायो होननानै आङो मिथिगौ आरोना, माबायावहाय मबाइलावहाय, खिन्थु आं जाबाथाय जानो नागिरा। गैलालै, भगबानासो मिथिगोन। आंहा मबाइलखौ नायनानैथ' सोलोङाखै, खिन्थु आंहा हारसिंथ' रोंदों। आं उदै बुंनाय नङा, आं मोनजानाय नङा, आं मालाबाबो मोनजानाय नंला। ए प्रभु, आ गैलाहाय। ओरै फैदो, ओरै नै, नोंहा ओरै लानानै। ओमफ्राय नै जसो आंना। ओरै लानानै नोङो ओरै जादो। नों आंनिखौ खावनो सेस्था खालामनाङा। खावना। खेमसिजों हास'लायो मालाय गावहा, सिं सिं साङा। हारसिं खौ आगोलाव उन्दैफोराव। हायो। अ बिसोरखौ खाखैखौ। खयो खाव। आयौ, गैलाहाय नै, आं दानि जाखांनाय नङा सनाफोर। एसे गोथावसिन मोनजायो बेजों जाबा, नों मारगौ। गैला गैला, थैबाय आं नै, हायखांनानैसो जादों आरोना। आयो, गैलाहाय, आं मोननाय नङा। एसे मोनदों नै, एसे मोनदों, ओमफ्राय खेबथाम जाया आंना, नायबावफिनोसो आं माला मोनजानांगौ बेजों जानानै। र'। गैलाहाय, दा प्रेक्टिसबो खालामनाय जायाखै, डाइरेक्टसो भिडिअ फैदों आं सनाफोर, मिथिबाय ना? ओरै लायो होननानै मिथिगौ आङो, खिन्थु बे जानाय समाव ओमफ्राय खामानि गैया। गैला गैला, आं मोनजानाय नंला। हैद, बे खाथा सामसावलाय बाबा, आङो जागोन आं बेजोंनो नाङा। हर खेमसिया मा चाइनाफोरनि बायदि एसे ए बे फैखाबाय नै। हा, गोथाव। मासुला मासुलि बोरै बिदि जाखो जोंलाय? नै जखानायासो गोलैयो आरो एसे सिथाबदों। नङा नङा नङाबा नों ओरै जानो हायो नै ओरै लादो ओरै फिदिंदो। बिदिखौलाय आं गादा सामसजोंबो जानो हायो, आंहा बेजोंनो जागोन गार। आंहा दिनै चाइनिससो जादों। फैखाया आंनाबो नै। गैला गैला थैखा गोलैगोन बाबा मोजांखा। भगबान सनाफोरा आं बिदि जानो रोंनाय नङा, थैथारगोन। बाबा काटा सामसखौलाय प्लिज। सनाफोर थैसेबो हमनो रोंमारा नै, सोर सोर हमनो रोंगौ खिथाहरदोलाय जानानै गोदाव सोराव नै। हारमनि ये काटा सामसजोंसो जानोसै आं सनाफोर। ये सबसे आंखौ बेजति खालामनानैसो गारगोन। ओरै जाना जायो नामा? हरसै आंबो। ओरै खेमसिया। नङालै आं लाबोनायावसो। आदसा। आयौ। हे भगबान नै। जाबाय थाबा एसे रोंगोनदां। बेहाथ' थुबानो हाबखायो नालाय नै बेखौ थुबाय ओमफ्राय जाबाय आरोना। बाबा बेजोंबा नै बेफोरजोंबा जाबावासोमोन जोङो खुनुरुखुम सामससोमोन। उन्दै समावथ' मेगियानो गैबावासोमोन जोंना। ओंखाम आलु बाथोन खान्थाल बेगर सावनाय ना मा होनो बेफोरजोंसो देरनाय नै। बेजों एसे साबसिन रोंबाय आरो आं एसे गोबाव जाबाय नालाय बेजों जानाया। प्रेक्टिस आंहा जाखानाय। नै बेजोंसो आंहा ग्लब ग्लब। बेजोंबो जानायलायबावनोसै रोंनांगोन ना। देनां चाइनाफ्राव फिसालाया चाइनाफ्राव साख्रि मावहैबा बिमाया थांनानै बेरायहैबा माबोरै जानो? होनलायबा। आं रोंमारनाय नङा सनाफोर, बेफोर आंनि खामानि नङा। बिदि जाबाय थाबा आंना फिसाजोआसो सफैगुलायसिगोनहाय सयथिबो आं नांलाहाय। काटा सामसजों जादो। रबाल एसे जानोबो लुगैयो हि नुयो ओमफ्राय खामानि गैया। आन्दायलायनोसै। गारामायावसो थुसिलांगोनहाय। गैलाहाय गावखौनो गाव चाइनिसनि मानसि बायदि मोनलायदों आं, फाथ्ला फाथ्ला गुफुर गुफुरा बेबायदि मोनलायदों आं। गारामाफ्रावसो थुसिलांजाजोबगोन। गैलाहाय नै फैसिनलायलांबासो बारा बारा। एक्स जाबाय एक्स। ओइ एखमबा एखमबा फैयो नै खेबथामसो रोंगौ एखमबा एखमबा। ओमफ्राय नोङो एखमबा एखमबा ओरै ओरै लायोना एक्स बादि ओंखायनो फैनानै। गैलाहाय फैलायबाय नै फैलायबाय फैलायबाय। रावबो मा एफा बुरजा मेगिजों जाफेराखै बिमा फिसा। दिनैसो बिदि बुरजा मेगि जाफेरदों। जों मोननैल' एवनानै जायो सानैजों मोनफा मोनफाल'। दिनै नोंथांमोननि सिगाङाव सबसिजों जानो होननानै बेखौ बुरजा मेगि जाबाय आरोना। आं बोरैबा मोनखाबायसो। ओमफ्राय सनाफोर फुल सापर्ट होनांगोन। एथ' खस्थ' मस्थ' जानानै देखायदों आङो नै लासिं सिं लाजिया फांजिया। उन्दैनिफ्रायनो जायै बुस्थुफोरखौलाय गेजेर गां गां बुरै गुरुं गुरुं सोलोंबालाय बोरै एथ'बां टाइम नांगोन ना। एलाय सिथाबहांबाय नै सिथाबहांबाय सिथाबहांबाय। नोजोर मत लगाओ नायनाङा। जाबाय थाबानो रोंगोनलै मा जानोसै। आंबो जाबाय थानानै रोंगोन। सोलोंबा रोङि मा दं। नैबे मा फार्स्टआव रोङामोन ओमफ्राय बेहाय एसे जाबाय थायो नालाय माखासे समाव मालाय सुजिबाबो बेजों ओंखाम एवनायबाबो बेजों मेगिबाबो बेजों पास्ताबाबो बेजों। बिफाया मिनिनानै बेखौनो मालाबा मोनलाय 6 ना 7 आव चाइनानिफ्राय माबानानै लाबोनाय होननानै खननानै लाबोनाय होननानै। गैलाहाय नै बारा बारा हमबाबो जालाय मामियाथ' होनो बाबाया आंखौ चाइनानि बर्डारनिफ्राय लाबोदों, ओंखायनो चाइना बादि जादों। नङा माथो उदै हासिनानै दिहुननायानो। बिफाया फन हरगासिनो दङ सनाफोर राव हमग्रोनो आङो। बेजों जायै जायै फिसाजों सफैलायबाय। आइ सना आंना मेगिया जोब्बाय। आयै आं जागोन जागोन। आं मेगि एसे लाबावगोन। ना सना ला बेनो जोंना बिमा फिसा सासे जाखांनानै थांगुलायबाय, ओमफ्राय आंहा जाख'नो हाला नै, जालासो बेजों जायै जायै मेगियानो थान्दासो जाहैलायसिगोन आंना। फोजोबबायथ' आंबो जाजोबनो हाबायथ'। हाय भगबान, थैगोनहाय आंजोंबो। बे रावजोंबो चेलेन्ज नङा सनाफोर, आंजोंनो आं चेलेन्ज, सबसिजों जागोन होननानै। स' आङो जामारबाय नोंथांमोननि सिगाङावहाय। फोजोबबाय। भिडिअखौबो दोनथ'सै सनाफोर, मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट, एकदम गोदानबा साबस्क्राइब खालामनानै गालांदो। आंबो नोंथांमोननि भिडिअखौ थांनानै नायफिनगोन सनाफोर, आं हार एक भिडिअआवनो बुंखायो आरो आं खालामखायोबो बिदि। जाबाय सनाफोर, thank you so much for वाचिं। ओमफ्राय जानायफोरखौ गाज्रि नुदोंबा माफ खालामदो दे सनाफोर, सबाय बिमा जेव जेव आंनि।